मोनसे बिखा खामथाव दुखुनि खौरां थाम थाखोआव फरायफुबाय थानाय सासे उन्दै हिनजावसा गथ'नि जिउ खहा फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आथियाबारि ओनसोलनि नर्थ लांफंतला गामिनि सिदा मार्डिनि आंगो फिसाजो थाम थाखोआव फरायफुबाय थानाय साननि मार्डिखौ थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरफोरा गाथारनानै गालाङो। बिटिआरनि सीएम रमद बर'ननि बिथोन बादियै उपलनि मोनसे हानजाया बे जाथायखौ खोनानाय लोगो लोगोनो दुखुथिया मैदेरजों गाथारजानाय साननि मार्डिनि न'खराव थांनानै खौरां लाहैयो। फोरमायनाय बादिब्ला हाग्रानि मैदेर फालोआ हरनि समाव सिदा मार्डिनि न'खौ गाख्रेबनायजों लोगोसे गोबां आलाय सिलाय खालामनानै गालाङो आरो बिमा बिफानि मेगन सिगाङावनो उन्दै गथ'सा साननि मार्डिखौ इनायै गाथारना गालांदों। इउपिपिएलनि मोनसे हानजाया फोरमायनाय बादिब्ला बिटिआरनि सीएम रमद बर'आ चिफ केयार फान्डनिफ्राय 1 लाख रां होगोन होननानै फोसावो दुखुथिया न'खरनिफ्राय। इउपिपिएल सोद्रोमाफोरा खौरां लाहैनानै मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि फै। जोङो दिनै इउपिपिएलनि मोनसे टीमा नैबे उत्तर लखंतला बे गामियावहाय नुजाफैदों जे जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद सारनि बिथोन बादियैहाय जे मैया सानसे दाखालि जे मोनायावहाय हाग्रानि मैदेरा बिथां सिदा मार्डि बेनि सासे अनजालि फिसाजो सानि मार्डि बेखौहाय माने अयनाय भाबै हरनि समाव 11टा समावहाय फैनानै जे न'खौ गाख्रेबनानै बे उन्दै गथ'खौहाय क्लास 3आव फरायबाय थानाय जे उन्दै गथ' सानि मार्डि बेखौहाय इनाय भाबै गाथारना गालांदों। दा बे दुखुथिया न'खरखौहाय खबर लानो थाखाय जोंखौ बिटिआरनि मानाव चिफ बिथाङा थिनहरदों आरो बे मथे जोङो दिनैहाय नायफैदों जे खोब दुखुनि बाथ्रा न'खौ फुरा गाख्रेबलांदों आरो इनायै अन दा स्पट माने गाथारनानै थांदों। दा बेखौ जोंनि मानाव बिटिआरनि चिफआ चिफ केयार फान्डनिफ्राय जे मोनसे हाग्रानि मैदेरजों गाथारजानाय न'खरफोरनो मोनसे माने एककालीन फाइनान्सियेल हेल्प होनाय जायो। बेखौ बिथांनि जे थैनाय न'खरनो होनाय जागोन चिफ केयार फान्डनिफ्राय 1 लाख थाखा। दा बेखौ बिथाङा जोंखौहाय न'खरनो मिथिहोनो थाखाय जोंखौ माने दैथायहरदों। बे मथे जोङो दिनै फैनानै दुखुथिया न'खरजों जे जोङो दुखुनि समाव बिथांमोननो शेयार खालामफैदों आरो बे जे 1 लाख थाखा बेखौहाय बिथांमोना माखासे डकुमेन्ट्सफोरखौ खम समनि गेजेरावहाय गाबोन समफोरनि गेजेरावनो जाहाथे अफिसाव जमा होयो जोङो बेखौ मिथिहोफैदों। बेखिनि थ' नुनो मोनदों जे जेखिनि अबस्था न'आव जेरैबायदि आक्रमण खालामनांदों बेवहाय न'आ एखेबारे गैया, गंसेल'खामोन न'आ। दा बेखौ जोङो जोंनि पार्टिनिफ्राय जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जों माखासे बिथांनि न'खौ लुनानै थानो थाखाय माखासे थिंनि बेबस्था आरो बेखौ एसे माने न' लुफामनानै थानो थाखाय इमारजेन्सिनि थाखाय जोङो थिंनि बेबस्था खालामनानै होदों आरो माखासे एसे एनै जे बानायनायनि थाखाय जे हाजिरानि खरस बिथांखौहाय आरो माखासे दो दोख्ला गासिबो गाख्रेबलांजोबदों। दा बेखौहाय जोङो जोंनि पार्टिनिफ्राय जा एसे एनै हायो जों सहाय खालामनो फैदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलजी, डेन्टेल, इउर'लजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सनोग्राफि, ओटी, आईसीयू, एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन।
आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।